जुरिया आंनिखौनो गोथाव मोनखागोन दा? ओइस नङा माथो। जुरियालाय आंनिखौसो गोथाव मोनगोन दा। मा नोंनिखौ गोथाव मोनगोन? मा नोंनिखौ? बिहामजोआलाय आंनिखौसो गोथाव मोनगोन दा। Oh my god. नङा माथो, आंनासो गोथावसिनखा। दे दा नायगोन दा। जाबाय दे। आयै बेखौबो हाबा हरनांसिगौ। दानो थाङा माथोसै आङो। मा थाङा बेलाय? बिसोर आंखौ एसेबां अनो। इयो एफा बुरजा? औ बिहामजो, आरो बेखौ नों जाजोबनांगौ। मा होनखो? जाजोबनांगौ? औ, जायाबालाय अफाय गनो। बे फाग्लि बिदिजों जायो। जोंना बेबिया हेल्दी जानांगौ ना? औ, आंना आनै सानाया। दे जाना हो बिहामजो, जेबो नङा। आरोना बाजै, जों बयबो आं, आदा नोंनि थाखाय मोनसे जाग्रा बानायदों। नों जानांगौ। आंना हले खिन्थु गोथावसिन दे। नङा माथो। नङाहाय बिहामजो, आंनासो गोथावसिन। आंलाय दाना सोरनिखौ जाजेननांगौ जाखो? सोमखोर, आं नोंनो मोनसे स्पेशल ओंख्रि संदोंमोन। नंगौना? औ। बेखौ नों फोरोंनाय नङा, आं हारसिंसो सोलोंदोंमोन। दिनै संनाय नायदोंमोन आं। नों जानायगोन ना? नों संनाय आं मानो जाया जानो? दे ना होमबा, जानायदो ना। आं ना इउटुबाव नायै संदों। नंगौना? र' होमबा आंनि जिउ संनायखौ जानायनि। औ, दे जानाय। गोथावना? गोथावना? Oh my god, एफा बानलु गोसा। संख्रियाबो गोबाबथार। सोमखोर, गोथाव जादों दा? बरिया। थेंक इउ। आंनो एफा मोजां बानायदों नों। सोमखोर, बिदिबा आंबो जानायनि र'। न' आं जाबावगौमोन। नों जानाङा। आं बिराद गोथाव मोनदोंमोन। बे हरजोबदोना आंनो। नाथाय आं संना होफिनगोन दा, प्लिज। आं दा गोदान संना होफिनगोन। नांलायला दे, नों जादो। ओंख्रि दंखायोमोन दहाय संनाय, आं बेजोंनो जानोसै। फुंनि ओंखामखौ दहाय नों संदों नामा? औ, आं संदों। आं संगौमोन ना, नोंलाय मानोथो संनाय? नोंलाय सानफ्रामबो संना जाहोखायो माथो। दिनै आं संनायखौ जादो। आंबो गोथाव सङोथ'।
माखौबा? ओमफ्राय हाथायाव थांनांगौमोन दसे। मा लायनो? लायनो माने नानिया अमा बेदर जानो लुगैदोंनो। मोनो मोना लायना फैदो खेबसे। थांनायनि। दे। मेथाइ लाबोफादो। न'निनो? आं जानो। नों मेथाइ जायो होनदा? जायोना। दे थाब थांना फैदो। ओंखामा एसे जाखालांदो, आं खुरैनि र'। दे। आं जाजोब्बाय, गोथावथारमोन। आं वाशरुमाव थांनि, थाथ'। दे। ओंख्रिया थारैनो गोथाव जामारदोंमोन ना? सोमखोरा एफा गोथाव मोनदोंना? आं दाना माखौ जाबावनो दे? एफा गोथाव जामारदोंना? र' होमबा आंबो बे एसेखौनो साखिनायनि। थावथाराखै माथो। बानलुआबो एफा गोसा जादों। संख्रियाबो बाबद्रायदों। आं साखिनोनो बावदोंमोन। नाथाय सोमखोरा बेखौनो गोथाव होनबाय। माबोरै जाखो नों बेखौ सोमखोर? एसेबो जाजाथावानो नङामोन। आंनो मानो खिन्थायाखै नों सोमखोर? गोथावथारमोन। दैया लोंनानै ला। नोंखौ सोरथो जानो थिननाय बिदि? दैया लोंग्रो। आं जायाबा नों दुखु मोनगौमोन ना? सोमखोर, आं नोंखौ जबरदस्ति जानो थिनाखैमोन। जानो हायिखौ मानोथो जानाय? बुंबानो जायोमोन ना? नोंनि मिनिनायखौ आं खोमानो लुगैया। दा मा जाखो ओमफ्राय? आंखौ खेबसेथ' बुंमोन। एफा गोबाब संख्रि जादों, बानलुआबो एफा गोसा, थेवबो नों जाजोब्बाय। जास्ट बिकज आंखौ दुखु मोनजानो गिनानै। मानो? ओंख्रियानो जाजाथावानो जायाखै, थेवबो नों जाजोब्बाय। आम सरि। आं साखिनोनो बावदों। बिदि होनना मिथिबा आं माब्लाबाबो जाहोआमोन नोंखौ। जेबो नङा। आं बेरेमोदै लायनि। स्टुपिड, मानो बुङाखै नों डाइरेक्टलि आंखौ? बुंमोन ना ओंख्रिया गोथाव जायाखै, संख्रि गोबाब जादों, बानलु गोसा जादों होननानै। नाथाय नोंलाय मानो खिन्थानो? दुगामाराल'सो दा। गावखौनो हिर' साननानै लादों। जानो हायिखौबो एफा बेबायदि जानांगौ जाहैबाय नोंना। मानो मिनिबाय थादों? नों माबा जायोमोनबा आं मिथिया मानो दिनै नोंनि रायनायखौबो मोजांसो मोनदों। सिरि था नोङो। रायबावना आंखौ। आं मोजां मोनदों नोंनि खुगानिफ्राय। नोंनि संनाया गोथाव जायाबाबो आंनि थाखाय गोथाव।
खालि आंनिफ्राय मोनसेल' रिक्वेस्ट आरो बियो मा? आंनिफ्रायल' माब्लाबाबो गोजान दाजा एसेबांबो दा अनसोमखो नाय मी आंखौ माबायदि नायदों आले लेले माय बेबी